जोंनि दैसागोसो गामिनि बिएलसि मण्डलिनि सिङाव थानाय सासे व्यक्तिनि न'खराव मैदेरा न'खौ सिफायनानैहाय दहंस खालामना गालांबाय। बे न'खौनो जों गामिनि रायजोफ्रा मण्डलिनि रायजोफ्रा लुखांफिननो थाखाय जोङो ज' जानानै मावगासिनो दङ। माइ जालांजोब्बाय। सखियाबो खुसियाराबो सखिखौनो गाफायजोबदों नै सेस खालामना गालांजोब्बाय। सखि थखि सेस मानसि आरोबा बासायनायखौसो बासायदों। बुर होलाबायना गालांनानैहाय सिबथुमलायनानै बेखौनो फोसाबगासिनो दङ नै। सियाबो गोदाव सोराव जालायनानै दङ नै गाद्रा गुद्रा। उन्दुग्रा न'आखौनो सिफायजोबदों। नैबे न'खौ सिफायनानै माइ लानानै नैबे लामाजों ओरै बारलांनानै नै ओरै लानानै थांदों। माइया गना थालांदों नै लामाजों ओरै फाथोबारि थांदों नै। गोदाव सोराव खालामलाबायना गालांजोब्बाय नै। बे मैदेर सिफायनाय न'खौ बानायफिननो थाखाय जों ज' मावगासिनो मावहांदों।